बे बिटिसि इलेक्शनाव जायखि हान्जायानो फैया मानो इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय दिनै रावनावबो गोहो गैया। गभर्नमेन्ट दानो थाखाय जि नाम्बार नांगौ, जि संखिया नांगौ, 40टा समस्टिनि गेजेराव 21टा 22टा मोनब्लानो सरकार दानो हायो। नाथाय जोङो 21टा 22टानिफ्राय आरोबाव बारा मोननानै जोङो इउपिपिएल दोलोआ हारसिंनो सरकार दागोन। बाहाय जेबो दान्थे बिदान्थे जानायनि खुनु खोथा गैया। हाइकमान्डआ जायखौ हरो बेखौनो गासिबो चिरां दुवारबासिया मानिनानै लागोन आरो जाय केन्डिडेटआनो फैयाबानो बेखौ देरहाहोनायनि खामानिया गासिबो प्राइमारि ब्लक आरो बिसिडिसि रायजो राजा ज' जानानै खामानि मावनो थाखाय नेगासिनोसो दङ। गोगोमैनो बारगासिनो दङ आरो जोङो इउपिपिएल दल हिसाबै जायगा जायगा जोंनि समर्थकफोरखौ लानानै रेलि खालामदों। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 6टा समस्तिखौ लानानै नैबे क'क्राझार हायार सेकेन्डारि फिल्डनिफ्राय जागायनानै जोङो ग्रिन फिल्डसिम क'क्राझार टाउननि गेजेर गेजेर थाबायलांनानै जोङो प्रदर्शन खालामगोन, हान्जा सुरगोन। आरो बे हान्जा सुरनायनि थांखिया खालि राजनितिल' नङा, जोंहा इउपिपिएल हिसाबै जोङो सान्थिनि थाखाय, समन्वयनि थाखाय आरो खौसेथिनि थाखाय जोङो बेखौ रायजो राजानिसिम मोनसे मेसेज हिसाबै हरनो होननानै बे रेलिखौ खालामनाय जादों। बे रेलियाव जोंनि बिटिसिनि बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों। बेनि ओंथिया बेनो जे मोनफ्रोमबो जाथि गस्थिया दिनै इउपिपिएल दोलोखौ बजबनानै लादों, गोबावनानै लादों आरो फैगौ इलेक्शनाव इउपिपिएल दोलोखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा दा थागथियारि जाबाय। बयबो समखौल' नेगासिनो दङ। बे बिटिसि इलेक्शनाव जायखि हान्जायानो फैया मानो इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय दिनै रावनावबो गोहो गैया। मोनबेसे सिगांनि थागोन सार? मोनबेसेखौ बुंनाया दिनै थानजागोन, नाथाय गभर्नमेन्ट दानो थाखाय जि नाम्बार नांगौ, जि संखिया नांगौ, 40टा समस्टिनि गेजेराव 21टा 22टा मोनब्लानो सरकार दानो हायो। नाथाय जोङो 21टा 22टानिफ्राय आरोबाव बारा मोननानै जोङो इउपिपिएल दोलोआ हारसिंनो सरकार दागोन। क'क्राझार चिरां दुवार हिसाबै जिहेतु माखासे दान्थे बिदान्थे जागासिनो दं टिकेटनि बेलायाव, बे बिथिङाव मा फोरमायगोन सार? जिहेतु बाहाय जेबो दान्थे बिदान्थे जानायनि खुनु खोथा गैया। हाइकमान्डआ जायखौ हरो बेखौनो गासिबो चिरां दुवारबासिया मानिनानै लागोन आरो जाय केन्डिडेटआनो फैयाबानो बेखौ देरहाहोनायनि खामानिया गासिबो प्राइमारि ब्लक आरो बिसिडिसि रायजो राजा ज' जानानै खामानि मावनो थाखाय नेगासिनोसो दङ।